दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथिनो सानदों जे बे रौता ब्लक बा माजबाद ब्लक बे जोंनि रौता समस्तियाव गोबां जब कार्डनि आरो IAY न'नि गोबां कारापसननि एगेन्स्टआव CBI इंकुवारि जानांगौ होननानै दिनै मोनसे हाबाफारि लादों UPPL हान्जाया। दा जायाखै नङा गोबां कारापसन जादों जोंनि मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन जे कारापसन जादों मायाव कारापसन जादों मानिफ्राय कारापसन जादों बबेयाव कारापसन जादों दिनै जों गमामायैनो गासैबो प्रमाण तथ्यफ्रा ओंखारजोब्बाय जे फारसेनिफ्राय तन्न तन्न CBI इंकुवारि जानांगौ होननानै दिनै UPPL हान्जाया बे रौता ब्लकनि आन्दाराव थानाया दिनै बेखौनो बे मेसेज होदों जे CBI इंकुवारिया जाथारनांगौ होननानै। दिनै बे कारापसना बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार हाग्रामा महिलारिनि थाखायनो गासैबो बे कारापसना जादों होननानै जों साननो हायो। मानो होनोब्ला ब्लक लेभेलाव जोंहा गोबां स्किम फैनांगौमोन जे PNRD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बेयो ब्लक लेभेलाव बा MCLA लेभेलाव बा EM लेभेलाव गासैबो 40टा समस्तियाव बिथाङा PNRD नि फैसाखौ ब्रेकआप खालामाखै आरो खुनु बायदि बिथाङा ब्लकआव हराखै। बेनिखायनो दिनै बेफोरबायदि कारापसना जानो हमदों। मानोना दिनै BPF पार्टिया BCDC चेयारमेन बा मेम्बार फाथिनानै दोनदों। दिनै बिथांमोना मेम्बारनि बिबान मोननानै बा चेयारमेननि बिबान मोननानै बिथांमोना फान्ड जेबो मोनैलाय IAY न' बा बे जब कार्डआवनो गोबां कोटि कोटि दुर्निथि खालामदों बिथांमोना। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि फैसाखौ PNRD नि फैसाखौ जुदि ब्रेकआप खालामनानै ब्लक लेभेलाव हरनायमोनबा फैसाखौ हरनायमोनबा दिनै बेबायदि दुर्निथिया जानो मोननाय नङामोन। बेखौनो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायबावनो सानदों। बेल' नङा बे ब्लक लेभेलावल' नङा आरो गोबां लाइन डिपार्टमेन्टआव ओरैबायदि कोटि कोटि दुर्निथि जादों। आरो नोंथांमोना साननानै नाय दिनै MCLA बा EM बा LED फान्ड बे फान्डजों मोनसेबो खामानि मावाखै बिथांमोना। दिनै बिथांमोना रायजोनि प्रतिनिधि जानानै बा रायजोनि बिबान बाननानै रायजोनि खामानि मावगोन होननानै बिथांमोना देरहासार जाहोदोंमोन रायजोफ्रा। दिनै बिथांमोना बे डेभेलपमेन्टनि फैसाजों मोनसेबो खामानि मावनायखौ जों नुवाखै आरो बेफोर तथ्यफोरखौ जों गासैखौबो तन्न तन्न दिहुननानै जोंनि आखायाव फैजोब्बाय। आंनि न'आव बस्थाथाम दं बे बिसोरनि खामानि मावैनि जिथुनिखि लिस्टफोरा आंनि न'आव बस्थाथाम दं। दा बिनिखायनो दिनै जोबोद मोजांनि खोथा दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जे CBI जे इंकुवारि जाथारनांगौ बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा हास्थायदों। आरो नोंथांमोना साननानै नाय बेल' नङा गोबां लाइन डिपार्टमेन्टआव जेब्ला जोङो 2003 नि 10 फेब्रुवारि जेब्ला BTC सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों इन्डिया गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो जोंनि BLT जों मोनथाम खना जिथुनिखि सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों 40टा डिपार्टमेन्ट होदों। बे 40टा डिपार्टमेन्टखौ बर'फ्रा बोरै जायो बोरै थायो बेखौ नायनानैनो डिपार्टमेन्टखौ होदोंमोन। जेरै नायनो थाङोब्ला जोंनि बे BTC एरियायाव मेनलि एग्रिकालचार बेस एरिया 90% एग्रिकालचार बेस एरिया। बे एग्रिकालचाराव ओरैबायदि कोटि कोटि दुर्निथि जादों बेखौ हाग्रामा महिलारिया जेबो इनिसियेटिभ लायाखै। दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव एग्रिकालचाराव इन्जिनियारिं सेक्सनखौनो दिनैसिम लाबोनो हायाखै हाग्रामा महिलारिया। प्लास बेल' नङा सेकेन्ड जोंनि गामि लेभेलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठिया भेटेनारि डिपार्टमेन्टजों लोब्बा लाखिनानै भेटेनारि डिपार्टमेन्टजों जड़ित दं। जेरै दाउ अमा हांसो मोसौ मोसा फिसिनानै गथ' गथाय स्कुल कलेज फोरोंलांबाय थादों। दिनै बे डिपार्टमेन्टआवबो हाग्रामा महिलारिया जेबो इनिसियेटिभ लायाखै। दिनै बिथाङा हिसाबखौनो लायाखै भेटेनारि डिपार्टमेन्टखौ बिथाङा गारसोनानै दोनदों। दिनै भेटेनारि डिपार्टमेन्टआव जुदि इनिसियेटिभ लानाय मोनबा मोजां मेडिसिन मोननाय मोनबा मोजां ट्रेनिं मोननाय मोनबा मोजां एवारनेस मोननाय मोनबा दिनै जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टजों गोबां उन्नतिनि पर्यायाव फैगौमोन। दिनै जोंनि BTC नि हालामनि रायजो जानाय सुबुंफोरा दिनै आरो बुंनो थाङोब्ला जोंनि डिपार्टमेन्टआ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल। बे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलाव बर' आइजो बा राभा असमिया बेफोर आइजोफोरा जि दायोमोन। दिनै बेयावबो जेबो ट्रेनिं गैया जेबो अनसुंथाइ गैया बेबो थैलांनो हमबाय डिपार्टमेन्ट। बिदिनो गोबां लाइन डिपार्टमेन्टफोर दङ। दिनै बिदिनो जोंहा दिनै स्मल स्केल इन्डास्ट्रि जेनेबा इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआव जायफोरा EM बिथांमोना कमिसन जानानै जायफ्रा प्रपार मानसि नङा बिथांमोननोसो दिनै एककालीन साहाय्यखौ होदों। आरो नोंथांमोना नाय दिनै BTC गभर्नमेन्टआ UC होनो हायाखै। जेरै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 12.5% मोनो BTCआ
बे फैसाखौ मोनफुंनो हायाखै मानो होनोबा इउटिलाइजेसन सार्टिफिकेट दिनै हाग्रामाया होनो हायाखै आरो बे इउटिलाइजेसन सार्टिफिकेट होनो हायैनि थाखायनो दिनै फैसाया फैजोबा दिनै जिखिनि फैसा फैयो फैसा हाबनाय लोगो लोगो बिटिआरसियाव फैसा हाबनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया केलकाता आरो सिलिगुरि लोगो लोगो खारनानै सिलिगुरि आरो केलकाता थाहैयो दिनै ठिकादारफ्रा बेवहाय 10% कमिसन होबासो बिल होयो हाग्रामा महिलारिया गोबां बेफोरबायदिनो जाथाय जालांबाय आरो नोंथांमोना साननानै नाय जोंनि बिटिसिआव फैसाया ओरैबायदि मिस इउज जादों माब्रै मिस इउज जादों होनबा मोनथाम पर्दायाव दै आं दिनै रायजोफोरनो मोनसे मेसेज होनो नागिरदों दिनै मोनथाम पर्दायाव बिटिसिनि फैसाया मिस इउज जादों नाम्बार 1 पलिटिकेल पार्टि बिपिएफ बिथांमोन आरो सेकेन्डआव जाबाय बिटिसिनि अफिसार थार्डआव जाबाय बिथांमोननि निजा ठिकादार बे मोनथाम पार्टिया दिनै बिटिसिखौ धंस खालामदों बेनिखायनो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों मेसेज होनो सानो बिटिसिनि अफिसार बिथांमोनखौबो सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै आं दिनै बे मेसेजनि गेजेरजों मोनसे इनफरमेसन होनो रायजो राजा आरो गोबां बेबायदिनो लाइन डिपार्टमेन्टआव बिदिनो दं टन्न जोंबो दिनै हिसाब होनो हायो दिनै बेनिखायनो दिनै खोब मोजां जादों दिनै बे हाबाफारिखौ जे लाबाय दिनै जोंनि बे रौता ब्लकनि आन्दाराव इउपिपिएल हान्जाया दिनै बे हाबाफारिखौ लाबाय जोबोद मोजां एबारसो मोनसे सिस्टेमेटिक लाइनाव थांगोन जे सिबिआइ इनकुवारि जागोन आरो बिनि अनगायैबो जोङो बेखौ लाइन डिपार्टमेन्टनि जिथुनिखि कारापसन जानाय बेखौ जोङो हाइकर्टआव केस होगोन बोरै जानायखौ दिनै रायजो राजाफ्रा लुबैदों आरो बिथांमोना जे उसित तदन्त जानानै आरो उसित पानिशमेन्ट मोननांगौ होननानै दिनै रायजो राजाफ्रा हास्थायदों आरो पलिटिकेल आरो ठिकादार आरो अफिसार आरो बे अफिसार्सफोरनि गेजेराव पार्चेस कमिटिखौ बिथांमोनखौ साजा होनांगौ पार्चेस कमिटिया ओरैबायदि थाखा लुथिदों बिथांमोना जिथुनिखि साप्लाइ डब्लिउपिटि आरो पिएनआरडिनिफ्राय साप्लाइ जायो बे साप्लाइआव ओरैबायदि जाख्ल'दों मथथे 10% फैसाया ओरैनो मिसइउज जादों मानो होनबा बे पार्चेस कमिटियानो 10% फैसाखौ बिटिसिनि फैसाखौ नस्थ' खालामदों बिथांमोनाबो उसित तदन्त जानांगौ आरो उसित पानिशमेन्ट मोननांगौ होननानै दिनै रायजो राजाफ्रा लुबैदों एसेनोसै